Hello sonapwr दिनै मादैया हेपि क्रिसमास डे नालाय दिनैनि दिनाव मादैया न'आवनो सानसे थाला थानो मोनो नालाय बन्दखाय दिनै मा गायगोन नोंथांमोननो शेयार खालामलांसै दे नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ आदैजों मादैजों गायगोन दे रायजोफोर आंनि आइ आफानि हायावथ' आइ आफायाथ' गैला आंनि फंबाय दा फंबायनि हायावनो आं दैलाङावबो बाहाय खुमब्रा थुमब्रा गायफैदोंमोन अखाजों थैजोबदोंना रायजोफोर नै सफैखाबाय आं हायाव गायनोसै नै बानलु लाबाय बार'मासिया टमेट' लाबाय बान्दा कफि लाबाय फान्थाव लाबाय दे रायजोफोर अल कफिबो नायलांबाय थादो मादैमोननि मैगङा माबायदि जालाङो हा जावग्लिनोसै हासार एसे एसे होनोसै गायलांसै दे रायजोफोर नायलांबाय थादो सनाफोर जोंनि भिडिअखौ मेंलायथारबाय नै गिलिरथार दे थिखांनाया मैगं गायनो नै हाखर जावबाय रायजोफोर जोंहा नै फान्थाव आरि गासिबो नै जावबोखांजोब्बाय गायनानै होनोसै हाखर मा दङ टमेट' बायदिसिना एसे एसे गायनानै होजोबसै हायाथ' गुवारैनो दं नालाय एसे एसे हासार होनोसै गायनो एसे एसे ओरै होबोखांजोब्बाय ज्राम ज्राम होनोसै गायला गायलि एसे एसे गोबोर हासार दे रायजोफोर गोबोर हासारनि अर्गानिक जानोसै जोंहाबो मालाया जेरै जादों बिदिनो नै गायबाय दाना गायनोसै नै हासारखौ सिङाव होबाय गलाय गलाय अल दे अलखौ गायग्रोबाय रायजोफोर नै देनां माबायदि जायो शेयार खालामसै मादैया बारा जस्लोंनोबो हाया रायजोफोर बिदिखौ बारा अयबास गैया नालाय अल रायजोफोर अलखौ जानो गोथाव मोनो जोङो गायखांजोब्बाय नै रायजोफोर जोंहा नै बिजामादै नैबे आंनि आदानि आंनि बाजैनि बिजामादै फैदोंमोन नालाय बिजामादैयाबो सावरि जाबावलायबाय नै जोंनाव गायनायनि गायखांबायानो रायजोफोर नै बुरजाथारमोन गया जानो जाग्राफा जाना जालाथाय गया नै नायदो गायखांजोब्बाय बुरजायानो गायबाय दे लागाय लथाय मिक्सार जाजोब्बाय नै ओरैबो आलुमोन ना आंनि बिबोनां होफैदों होननाया बिबोनांनि हासबेन्ड फंबाया भुटाननि आलुआ सिरिसे सिरिनै सिरिथाम सिरिब्रै सिरिबा सय सात आठ सिरिल' दे बाहाय बै फोथाराव गायदों ओमफ्राय रायजोफोर बेहाय रायजोनि राननाय हा दं नालाय बाहाय भुटाननिबो गायदों लकेलबो गायदों बाहायबो माबायदि जायो उनाव शेयार खालामलांबाय थानोसै नोंसोरनोबो थांबाय रायजोफोर नै थांसै मादैमोनहा नै गायखांजोब्बाय नाहरदो थांबाय हनै बिजामादैयाबो हनै आरियान बोरो आरियाना औ नै थांबाय गिदि न'आ बैनो नालाय बिसिना ओरै थांसिगोन गिदि नै दैखांजोबसै नै थेलायाव हासार हुसार लाबोदों नालाय लांफिनजोबसै रायजोफोर नै दैखांनानै नै बेखौ आरो गायफिनबावनोसै फैदो आरियान फैदो देनां नायनांगौ ना आबौ फैदो नै जोंना फिसौलाया नै देलाय आबौआ बोरै आबौ सनाया नै बेलाय आबौआ जोंना दहाय जोंजों गायफानायनिया बिजामादैनि आबौ सना लोखि जोंहा लाखांबावबायना फट' नै आंना बिजानिया इटि खालारनिया हाय होनदो ना आबौ हाय होनदो दे थांदो दे आबौ दे नै बेखौबो न'आव गायनो लाबाय न'आवबो एसे फान्थाव एसे बानलु एसे थांनोसै जोंहा न'आव दानिया रायजोफोर अबा खन्थायालाय अबाहाय खन्थायाबा बोबाय थांसै नै जोंना मास्टार बाबुआ बोबाय नै पिकनिक जानायनिसो बायदि जाबाय बोनायानो थेलायाबो हेन्देल गैबावा दे रायजोफोर बे बिसिनि केहानमोननि नैबे मैना जुले नैबे खामफ्लाया नोंसिनि नामा अबे ना एवदों नै रायजोफोर मोनबायानो बेखौ खांग्रोनोसै नै बे एवखांखाबाय नै खावसे दहाय आंनि बिदा होफैनाय दङ थास' फेन्था बेजों जानोसै रायजोफोर मोनायाव उदै दुयोहाय आंहा रायजोफोरखौबाबो मा खालामनो जानांगौ जाहैयो थास'खौ मैगं गायनायानो मोनालायबाय रायजोफोर नै ओरैबो नै दसे एवदों दसे नै ओरै एवनांगौ दंबावो नाया
दुगैगोनबो लोंगोनबो इसोर जोंनि मादैया ओरैनो आलौनोबो होथ'वाखै जोंखौ नोंहा मालाय बिसाखौसो जानो नागिरदों हा नों माजोंसो जानो ओंख्रिया संनांगोनसो गोरा नों थास' जायाबा खामहाबहोथोंसै हा थास'आ नै जोंहा रुइजोबबाय दे रायजोफोर दै होनोसै नै जि मोजां दोगो दोगो जाबाय नै दै होनोसै ना होनोसै सैमा दं नानि आम सैमा दं जाबाय दे रावबो जालायलायाबाथाय फैथां मा ना होनोसै दे रायजोफोर नाखौ होसनखानोसै रायजोफोर ग्लाब ग्लाब गोदौबाय थाथोंसै गाव गोदो गोदो जायोहाय थास' ओंख्रिबाथाय गुदुं दे जोंना थावै मोजाङा होसनबाय नै ग्लाब ग्लाब गोदौथोंसै ना गोरलै गोरलै नों बिहावजों आंनि मालिकजों जायानो थारुनखौ हाथाय माबानायखाय आफायाबो जाखाया थारुनखौ नैबे नाखौनो रुनानै होनोसै एसे सनाफोर डाबल डाबल जाजोबो रायजोफोर जोंना बिदिनो ओंख्रिफ्रा ना गोरलै गोरलैबाबो एसे रुनानै होबाय मोनायाव बेजोंनो सोलिसिगोन बे होननानै रायजोफोर मोनबाय नै जोंना थास' ओंख्रिया जा गोथाव जाखासिगोन मोनदो मोनदो न'नि ना बिदा होफैनाय बिदा गेजेर दे होफैनाय सनाफोर रायजोफोर नै आङो न'निफ्राय फैबाय मोनानै आं दहाय थास' ओंख्रि संनाया थास' ओंख्रि आरो ना बिदै एसे फुदुंनाय दंमोन ना बेखौ हौवानोबो लानानै फैबाय जोङो बिसिनावसो जासिगोन जोंनि आदा आरो बाजैनावसो बिजामादै जोंजों दहाय मैगं गायफालायनाया रायजोफोर बिसिनाव बिसोर रावबो गैयाना बिखुनजोआ दस्रायाव थांदों नालाय न'नि थाफैदों बिजामादैया जोंहा बेहाय नै फैखाबाय रायजोफोर दोननोसै नै ओंख्रि लाबोनायखौ देखायबाय आं एसे दं मालाय नै बिस्रा गुदुं गुदुं ओइ आबौ आरियान नायद' हाय एसे नायद' हाय होनद' दे गोरोबफाथ'आलाय फैजोबबाय नै आंनि बियायं आंनि फिसाजो सासेया फैयासै मिरामिस आंनि भिडिअ'आबो एसेनोसै सनाफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिन